डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोखा गोखै जानाय हाबाफारि लादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सैथो दाननि जोबथा संक्रान्ति एबा मोसौ फोरबोजों लोगोसे इन्टेलेक्सुएल फोरखौ लिंनानै गोखा गोखै जानाय हाबाफारि लादों। बे गोखा गोखै जानाय हाबाफारियाव डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय बिबान लानानै मावबोनाय सिगांनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंनानै बे हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायदों। गोखा गोखै जानानै मानसिनि देहायाव जाहाथे बेराम आजारा जानो हाया, फैबाय थानाय बोसोराव मोजाङै मोजां देहाफोरखौ गोग्गो लाखिलांबाय थानो हायो, बे थांखिजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों। बेयावनो डिमाकुसि दखरानिफ्राय बैसागो बोथोरनि आगु गाहाम हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बोसोर समनिफ्रायनो 30 सैथो दाननि जोबथा सानखालि मोसौ बैसागो खालि जोङो ओनसोलनि मेलेमजिबिफोरखौ लानानै खुंखा जानाय जायो आरो बे लेखा दिनै जोङो खुंखा जानाय हाबाफारि लादों। फुंनिफ्रायनो जोंनि सेंग्राफोरा बाजाराव थांनानै आरो गुबुन गुबुन न'खरफोरनि बारियाव थानानै जोङो बायदिसिना जिहेतु जोङो 101टा 101था बिदखौ लानानै जोङो खुंखाखौ जानाय जायो, बेफोरखौ जोङो फुंनिफ्रायनो नागिरनानै दिनै जगार खालामबाय आरो बे लेखा जोङो दा इन्टेलेक्सुएलफोरखौ मोननानै जोङो बिथांमोनखौ आलासि सोंनानै जाहोहरबाय आरो जोङो खुंखाजों लोगोसे माइब्रा सोलाबनाय ओंखाम जोङो जाहोहरनो हाबाय आरो बेखौ जाहोहरनो हानानै जोङो दखरानिफ्राय सेंग्राफोरा जोबोद गोजोननाय जोंनि गेजेराव बाख्नायदों आरो इन्टेलेक्सुएलफोराबो जोंनो अननाय जासिहरदों। बेनि थाखाय जोङो दखरानिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो गोदान बोसोरनि होनाय जाबाय। दिनै डिमाकुसि आनसलिक जों खुंखा जानाय हाबाफारि बेखौ हाबाफारि लानाय जादों। ओमफ्राय दिनै जोंनि खुंखा जानाय हाबाफारिजों लोगोसे जोङो बर'निनो माइब्रा सोलामनाय ओंखाम बेखौ संनानै आइटेम हिसाबै लानाय जादों खुंखाजों लोगोसे। आरो जोंनि बे डिमाकुसि ओनसोलनि जोंनि गेदेमा बिथांमोनखौ आलासि महरै लिंहरनाय जादों आरो बिथांमोना लेंहरनाय लेखा लोब लोब फैनानै बयबो जोंनि जा एसे आयजन खालामनाय बेखौ नाजावफैदों, बेनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो बिदिनो बोसोरफ्रोमबो सोलिबोबाय थायो जोंहा खुंखा जानाय हाबाफारि बे आनसलिकनि बानजायनायाव आरो बिदिनो फैबाय थानाय बोसोरावबो बिदिनो गाजा गोमजायै फालिलांबाय थानो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों। मोजां हाबाफारि। मोनसे जातीय संगठन दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि दखरा बिथांमोना दिनै ओनसोलनि गासै हारिनि, बर'आवबो गुबुन गुबुन धोरोम दोङो, गुबुन गुबुन हारिनि दोङो बे ओनसोलाव रायजो जानाया, बिथांमोन बयखौबो जे लेंहरनानै दिनै बैसागो बोथोरनि खुंखा जाहोदों। जों गुबुन गुबुन रायजोआवबो गुबुन गुबुन हादरफ्रावबो नुदों, बिथांमोनाबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन फोरबोखौ फालिबोदों। दा बेबायदिनो जों ग्रिकफोरनियावबो बेबायदि नुदों, बिथांमोनाबो मानसि बोलि होलायलायनानै फैबाय थानाय समाव खेथि बाथिफ्रा मोजां जाथों होननानै बेबायदि फोरबो फालिबोदों। दा जोंनियाबो बैसागो बोथोरखौ बर'फ्रा सिगांनिफ्रायनो फालिबोदों। बेखौ बर' हारिनि आमायथु होनना बुङो आरो बेजोंनो बे बैसागो बोथोरनि गेजेरजोंनो जोंनि हारिमुनि गासै खोथाफ्रा, गासै हाबाफारिफ्रा बेरखाङो। दा बिथांमोना जे हारि धोरोम राव बासियालासिनो दिनै बयखौबो लेंहरनानै जों जे आसामनि मानसिफ्रा, आसामनि बर'फ्रा जे बोथोरजों लोगोसे नैबे फोरबोखौ फालियो, बेखौ मोजाङै दिन्थिफुंदों आरो मोजाङै बयखौबो दिनै मोसौ बिहु, बे मोसौ बिहुआव खुंखा जानाय जायो आरो खुंखा जानायनि उद्देश्यआनो बेनो जे फैबाय थानाय समाव गाबोननिफ्राय 1 थारिख जासिगोन, बैसागोनि गोदान बोसोर जासिगोन। दा फैबाय थानाय समाव जायखिजाया बुस्थुखौ जों जाफ्लांबाबो जाहाथे जेबो जाया, थारमाने दिनै 101टा बिदनि मैगं थाइगंखौ जानो हाबाय माने फैबाय थानाय समाव जों गासै बुस्थुखौबो हजम खालामनो हासिगोन, बेनो उद्देश्यआ। आरो बे उद्देश्यजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादा दिनै खुंखा जाहोदों। बे बिराद मोजां हाबाफारि जादों। दिनैनि दाना जाहैबाय
सैत्र दाननि जोबथा दिन बेयाव खुंखा जानाय जायो सारा आसामावनो बर'फ्रा दिनैनि दिनाव खुंखा जायो आरो मोसौ थुखैयो खुंखा जानायनि ओंथिया जाहैबाय जोंनि देहायाव बेराम जानो हागौ दब्रा जानो हागौ बेफोर जाहाथे जाया बिनि थाखाय भेक्सिन महरै बे खुंखाखौ जों बाहायो आरो बेवहाय 100 बिद बे माने मैगं थाइगंफ्रा थानांगौ दा हानायखिनिखौ बेयाव मिक्स खालामनानै जानाय जायो आरो बे हिसाबाव दिनै डिमाकुसि आन्चलिक बर' फरायसा आफादा खुंनाय बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों बिभिन्न जनगोष्ठीनि बिभिन्न हारि माहारिनि मानसिफ्राबो फैनानै बाहागो लादों जादों एबसुआ खुंनाय बे फोरबोखौ दिनै मोजाङैनो बाहागो लानानै अनसायदों आरो बिनिखायनो आं दिनैनि दिनाव बयखौबो आंनि गोसो खंखरनिफ्राय मोजां मोननाय हास्थायनायखौ बयनिसिमबो जासिबाय आरो फैबाय थानाय बैसागो फोरबोआ जाहाथे जोंनि गेजेराव सान्थि गोजोननाय अनलायनाय लाबोयो आं बेखौनो हास्थायो ओरैबायदि जाहैबाय जोंनिया परम्परा हिसाबै जोङो गोदोनिफ्रायनो जोंनि आजै आजौआ बे खुंखाखौ जाबोदों जोंबो दिनै बेखौनो फल' खालामनानै जादों खुंखा बेयाव जेसांनो हायो जोंनि लाइफांफोरखौ बुथुमनानै जानो हायोब्ला मोजां मानो होनना बुङोब्ला जोंहा मोनसे फोथायनाय दङ बे खुंखा जानायनि गेजेरजों जोंहा फैबाय थानाय गोदान बोसोराव जाहाथे जों जेबो बेमार आजार जाया माखासे सिनाय हायै बेमारफ्रा जोंनि देहायाव जानो हाया बिनि थाखाय जों बेखौ माने मुलि महरै मेडिसिन महरै जों जायो जों आसामनि थाखाय दिनै मोनसे जारिमिनारि सान मानो होनना बुङोब्ला बिहुआ 10,000निबो बांसिन मोसाखावरिमोना दिनै मोसानानै गिनिस वर्ल्ड रेकर्डआव दिनै मुं थिसनदों बेबायदि बर'नि जे बैसागो मोसानाय बा बागुरुम्बा मोसानाय बेखौ खालामनो हायानो आच्छा आसामाव दिनै गिनिस बुकनि थाखाय बिहु मोसानायखौ जोंहा सुरु सजायाव खालामबाय दा जोंनियाबो बैसागो मोसानायखौ खालामनो हायोब्ला मोजां आरो बेखौ खालामनो थाखाय जोंनि सोलिबाय थानाय सरकार बा आसाम सरकाराबो जोंनो जुदि फाइनान्सियेल एड होयोब्ला जों बेखौ खालामनो हागोन आरो बेखौ जुदि जों खालामनो हायोब्ला जोंनि बर' हारिनि जा हारिमु ओरैनो हारिमुवा बर' हारिमुवा ओरैनो गोसारखानानै दङ थेवब्लाबो जाहाथे गिनिस बुकआ बे बुहुमनिनो मोनसे रेकर्ड खालामनायखौ लिरथुमनानै दोननाय बिजाब बेयाव जों जुदि जोंनि बैसागो मोसानायखौ जों जुदि सोसननानै लानो हायोब्ला बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथाव बाथ्रा जाहैगोन आं बेखौ फोथायो बयखौबो जाहाथे देखाव हान्थि थायो दिनै खुंखा जानायनि गेजेरजों जाहाथे दा बोथोरजों लोब्बा लाखिनानै जों जादों जाहाथे मोजां जायगाखौ खावलायबाय आरो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै लिंनानै बोथिसे बैसागो फोरबोजों लोब्बा लानानै जादों खुंखा जादों दा बेयाव जों बयखौबो हांख्रायजोबनो हायाखै बिनि थाखाय निमाहा बिबाय आरो आसा खालामो जिखिनिखौ जों लिंनानै जाहोदों जानाय लोंनाया एसे मोजाङै बिथांमोना मोनजालांदों आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय जे रंजालि बैसागो फोरबो बयनिबो न'खरा मोनसे गोजोन सुख सान्तिनि गेजेरजों फोरबोखौ फालिगोन दख'रा आफादनिफ्राय जों बेखौ बयखौबो खावलायबाय जाहाथे खोब सान्तिपुर्ण भाबे रंजा बाजायै डिसिप्लिनहै जोंनि बे डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोना बैसागोखौ फालियो दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनि बोसोरफ्राव जाबादि खालामबोदों देग्लायबो दख'रा आफादनिफ्राय 101था भेराइटिस गुबुन गुबुन रोखोमनि मैगं बुथुमनानै खुंखा बे मैगंखौ संनानै जाहोदों आरो जों बावहाय फैनानै मोनजानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि जिथु हारिमु बे हारिमुखौ दिनै जों गोसोखांनायनि मोनसे खाबुखौ होदों लोगोसे बर'खौल' नङा बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ बिथांमोना लिंदों आरो बिथांमोना बाहागो लाफैदों दा बे हिसाबै बर'नि जिथु जानाय बर'नि जिथु हारिमु बेखौ बिथांमोना निस्सय एसेब्लाबो सानखांनो हादों आरो बेयो जोबोद मोजां मोनसे खामानि होननानै आं सानो आरो फैबाय थानाय समावबो बेखौ जों इयुन जेनेरेसन जेसेबां दिन बर'आ थांनानै थागोन जोंनि जिथु नैबे सम्पद बे सम्पदखौ जोङो फैबाय थानाय जेनेरेसननो जोङो फोरमायलांनांगोन आं बेखौ मिजिंथियो मोनसे गोजोनथाव खौरां
क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आर'ज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।